आइ आफा अननानै फिसाखौ जोङो एसे एनै रां रुफाजों खस्थ' खालामनायखौ नायबायमोन नायजोब्बाय नाथाय जोङो नायजोबफुंनो हायासै थाखा रां रुफा गैयिनि थाखायनो अननानै एसे एनै सहाय हरदो आइ आफा एसे एनै टिपकाइनि हाई सेकेन्डारि फरायसालि बिगियान आयदानि फरायसुलि अनसुलि ब्रह्मआ गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। आंनि मुङा मिस अनसुलि ब्रह्म। आं टिपकाइ एस.एस. स्कुलाव फरायोमोन। आङो दा मोनसे गिदिर बिपदआव गोग्लैनानै दङ। आङो साइन्सआव फरायदोंमोन। दाख्लैसो आङो मेट्रिक पास जादोंमोन। एडमिसन लाखांनानैनो आङो बेमाराव गोग्लैनानै दङ। बेनिफ्रायनो आङो स्कुलावबो थांनो हायाखै, फरिखाबो हैनो हायाखै। फरिखायाबो जोब्बाय। देहाखौ माबायदि मोनदों? देहाखौ दाबो मोजां मोनाखै। आंहा फरायबावनो गोसो दङमोन। थाइसे थाइनै लुबैदोंमोन। आंबो फरायनो गोसो दङ नालाय। रायजो राजाया आंनो थाइसे थाइनै गथायोबा आङो बेखौ नाजावनो सानदोंमोन। थाइसे थाइनै हरोबा, अननानै हरोबा नाजावगौमोन बेखौबो। क'क्राझार जिल्ला परबतजरा मुखुमानि सिङाव थानाय टिपकाइ राङामाटिजार गामिनि थागिबि कुमि चन्द्र ब्रह्मनि थामथि फिसाजो एबा टिपकाइनि हाई सेकेन्डारियाव बिगियान आयदायाव फरायनाय फरायसुलि अनसुलि ब्रह्मआ मोनसे गिदिर बेमाराव गोग्लैनानै दं। दुखुथिया नखरा फोरमायनाय बादिब्ला अनसुलि ब्रह्मनि फाहामथायनि थाखाय गोबां खेब देहा फाहामसालियाव थिसननाय जादों, नाथाय दासिमबो अनसुलि ब्रह्मनि देहानि थासारिया मोजाङाव फैयाखै। गिबियाव क'क्राझार MRM, बेनि उनाव क'क्राझार मेडिकेल कलेजाव आरो कचबिहाराव गोबां फाहामथाय होदों। नाथाय दुखुनि बाथ्रा, गोबां रां बाहायनानै फाहामथाय होदोंब्लाबो अनसुलि ब्रह्मखौ मोजां खालामफिननो हायाखै। फिसाजो अनसुलि ब्रह्मनि बेराम फाहामनो नाजाबाय थानायाव कुमि चन्द्र ब्रह्मनि नखराव रां रुफा थाखा फैसा जोबस्रांजोबनानै दिनै बैथा गैयै दिङा बायदि आगोर मोनै जादों। देहा फाहामगिरिया जोबथियाव गेस्ट्रिक आलसार जादों होनना गुवाहाटियाव लांनो थिनदोंमोनब्लाबो नाथाय दा नखरा रांखान्थिनि आंखालाव गोग्लैनानै दं। बेनिखायनो दुखुथिया नखरा BTC सरकारनिसिम रांनि अनसुंथाइ मोननो आरज गाबहरनायजों लोगोसे सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनाव आखाइ खबजबनानै अनसुंथाइ बिहरदों। दुखुथिया नखरा रांखान्थियारि अनसुंथाइ हरनो गोसो गुदुं सुबुंफोरा कुमि चन्द्र ब्रह्मनि 8812893766 फनपे नाम्बाराव रां सोनानै हरनो हागोन आरो खौरांबो लाहरनो हागोन। नङाब्ला कुमि चन्द्र ब्रह्मनि SBI बेंक एकाउन्ट नं 333371652626 आव अनसुंथाइ हेफाजाब हरनो हागोन। जोंनि राङामाटिजार गामिनि कुमि चन्द्र ब्रह्म आरो बिमा सुकुश्री ब्रह्म, बिनिनो फिसाजो अनसुलि ब्रह्म, बियो टिपकाइ साइन्स कलेजाव एडमिसन लादोंमोन। बिथाङा गथ'आ दिनैहाय बेमारजों गफबनानै जोङो बेमारनि सिकित्सानि थाखाय जोङो सेथियाव क'क्राझार MRM आव लांदोंमोन। बेवहायबो जेबो हामनायनि लाइनखौ फैयाखै। बिनि उनावहाय जोङो आरोबाव क'क्राझार मेडिकेल कलेजाव जों लांदोंमोन। बेवहायबो जोङो हामगोन बायदि आइडियाखौ मोनाखै आरो बिनि उनावहाय जोङो बेमारिखौ फाहामनो थाखाय सेस्था खालामनानै थाखा फैसा जथायनानै जोङो फ्राय कचबिहाराव जोङो लांबावनाय जादोंमोन। कचबिहाराव लांनानै जोङो 15-16 दिनसो एडमिट जानानै डक्टरा जोंखौ हामसिगोन बायदि हामगोन होननानै जोंखौ रिलिज हरदोंमोन। बेनि उनाव न'आव फैनानै जा मेडिसिन हरदों बेखौ जाखांनायनि उनाव जोंनि गथ'नि बेरामा फैफिननो गोनां जादों, फैफिनदोंमोन आरो उनावहाय फैफिननानै बेरामा जाफिननानै जोङो
आरो ग्रोब बहायनो थांफिनबावदों। बहाय थांफिननायनि उनाव दा जोङो डक्टरनिफ्राय एसे सोंनाय फिननाय परामर्स लानानै डक्टरा थिनहरफिनबाय नालाय आरो ग्रोब न'आव फैफिननानै बेनि हामगोन बेबस्थाखौ लानानै जोङो हालाखुरा होननाय मोनसे जायगायाव सासे कबिराजनि डक्टर बेनावबो जों लांफिनदों। बेनिफ्राय मुलि जानानै जोङो गथ'नि बेबस्थाखौ नायनानै ग्रोब बेमारा जाफिनदों। आरो बिनि उनाव बेमार जाफिननानै सिलिगुरियाव कचबिहारावनो जोङो बे गथ'खौ चेकआपआव लांफिनदों। बेवहाय डक्टरा नायनानै बेनि बेरामखौ गेस्ट्रिक आलसार जाबाय होननानै डक्टरा रिपर्ट हरदों। दा जोङो थाखा फैसा जोङो न'नि धन सम्पति गासैखौबो सिलिंखार खालामनानै जोङो गथ' फिसाखौ जों नायदों। दा मा खालायनो जोंहा डक्टरा बुंनाय गुवाहाटियाव ट्रेन्सफार हरनाय लेखा जोङो थाखा फैसाखौ बबाव मोनगोन बबाव मोना जोङो बेखौ लामा आन्दायनानै जोङो रायजो राजाफोरनिसिम आइ आफाफोरनिसिम जोङो अनसुंथाइ जा गरसे गरनै मोनो खोमा बेखौ हास्थायनानै जोङो आइ आफा रायजो राजानाव जोङो बयनिफ्रायबो थाइसे थाइनै जा मोनो बे गथ'खौ फाहामनायनि राहा लामाखौ लानो थाखाय जोङो बे दिनैनि बे ससियेल मिडियाखौ बाहायनाय जादों। बेनि बैसोआ 16 बोसोर, दा 16 बोसोराव सोलिनानै दङ। दा बेखौनो आं बुंनानै दिनै बे बुंनांगौखौ रायजो राजा आइ आफामोननिसिम फोरमायनानै दोनथ'नो। दा मानगोनां दिनै जोंनि दानि सोलिफु बिटिआर सोरखारनि सार बिथांनिसिम आङो नैबे अनसुलि ब्रह्मनि थाखाय बेरामाव गफबनानै थानायनि थाखाय बे गथ'नि फाहामनायनि लामाखौ आङो जोंनि दानि सार बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरनाय थाबाय। दा अननानै नैबे अनसुलि ब्रह्मनि थाखाय अनसुंथाइखौ मोनोबा जोङो जोबोद गाहाम मोनगौमोन।